सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा फैगौ रायजो सभा बिसायख'थियाव UPPL आरो BJP जथायै खथा रानना गेलेगोनखौ मोजां मोननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे BJP दोलोनि दैदेनगिरिफोरनिसिम गोजोननाय बावहरदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माक धन्यबाद ज्ञापन करिछु। जानो गोनां रायजो सभा बिसायख'थिनि मोननै खथायाव UPPL आरो BJP दोलो जयै लोगो नांनानै बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय बे मोननै खथानिफ्राय मोनसे खथाखौ UPPL दोलोनो होनाय जायो। बेखौनो जयै गेलेनो मोनगोनखौ गोजोननाय मोननानै एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा गोजोननाय फोरमायदों। जी दुখন आसन खाली আছিল এই দুখনৰ পৰা এখন UPPLক দিছে তাৰ কাৰণে মই প্ৰথমে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো। आरो बे बिसायख'थियाव देरहानायनि मोनसे थासारि दं होननानैबो बिथाङा फोरमायबावो। সহজেই আমি জয়যুক্ত মই অসমৰ সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। BJPৰ ৰাজ্যিক সভাপতি ভৱেশ কলিতাক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। অগপৰ সন্মানীয় সভাপতি মন্ত্ৰী অতুল বৰা ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে আজি তেওঁলোকে ৰাজ্যসভাৰ যি দুখন আসন খালী আছিল এই দুখনৰ পৰা এখন UPPLক দিছে তাৰ কাৰণে মই তেওঁলোকক প্ৰথমে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আমাৰ দলৰে কাৰ্যকৰী সভাপতি বহুদিন ৰাজনীতিৰ লগত জড়িত আছিলে। BTCৰ প্ৰাক্তন MCLও আছিল তেওঁ। গতিকে এনেকুৱা এজন ব্যক্তিক আমাৰ দলৰ ফালৰ পৰা ৰাজ্যসভাৰ আমি পাৰ্টি হিচাপে আমি প্ৰক্ষেপ কৰিছোঁ। আশা কৰিছোঁ আমি জিতিম, কিয়নো জিতাৰ এটা পৰিৱেশ আছে আৰু ইয়াত আমাৰ সন্মানীয় অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই তেওঁ আমাক সহযোগ কৰিছে, তাৰ কাৰণে মই তেওঁক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ দলৰ হৈ পেলাই যে অহা সোমবাৰে আমি নমিনেশ্যন দিম আৰু ইয়াৰ পিছত 31 তাৰিখত আমাৰ নিৰ্বাচন হ'ব। এই নিৰ্বাচন খুব সহজেই আমি জয়যুক্ত হ'ম। মধ্যে যিহেতু ফ্ল'ৰ কোঅৰ্ডিনেশ্যন হৈ গ'ল যে বিধানসভাৰ মজিয়াত তেওঁলোকে চৰকাৰক সমৰ্থন জনাইছে, গতিকে এই যি নিৰ্বাচন এই নিৰ্বাচনতো তেওঁলোকে আমাক ৰুলিং পাৰ্টিক তেওঁলোকে সমৰ্থন জনাব। क'क्राझार राजमेला फोथाराव रायजोआरि आखाइ इसान दिन्थिफुंनाय। बे दिन्थिफुंनाया 7 मार्चनिफ्राय 20 मार्चसिम सोलिगोन। हारिमुआरि दानाय लुनाय आर'नाइ, गामसा, दख'ना, जि-जोम दिन्थिफुंनायजों लोगोसे बायनो हागोन। गोसो गुदुं बिथांमोनहा क'क्राझार राजमेला फोथाराव फैनानै गोनांथि जानाय आर'नाइ, गामसा, दख'ना, मुवा बेसाद आरो जि-जोमफोरखौ बायफैनो हागोन। BTR हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लोकप्रिय ग'पीनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय BTRनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड FC, इउनाइटेड चिरां दुवार FC, चिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो इउनाइटेड चिरां दुवार FC, 26 मार्च खालि शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार FC आरो शिलं लाजं FC, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार FC, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो शिलं लाजं FC नि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ।
सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।